मा बुंनो बयबो आंनो भट होनांगौ जोबोर मोजां तामुलपुर समस्तिनि गासै रायजोनि खाथियाव आं थांगासिनो दं बयनिबो गोसोआ जोबोद गोजोन बयबो आंखौ माने बुंदों जे खुनु सिन्था खालामनाङा दिनैबो गान्धीबारियाव फैदों आरो गोबां दिनै 12टासो मिटिं दं खिन्थु मोनफ्रोमबो जायगायावनो बयबो रेडि माने मस्ट वेलकाम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोननि सायावनो बयहाबो मोनसे आसा दङ जेखौ मावबाय थादों बेवहाय जुदिअ इउपिपिएलआ गाखोदों प्रमद बर'आ गाखोदों बेनि सायाव रावहाबो आसा गैया मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा माने अपोजिसन जानानै गाखोदों गतिके अपोजिसनाव थानो रावबो लुगैया गतिके रायजोनो डेभेलपमेन्ट नांगौ ओंखायनो एनडिएनो रायजोआ भट होगोन बेसेबांसोखौथ' बुंनो हाया भटआथ' बिथांमोना माने बेसेबां मोनो बेखौसो बुंनांगोन गतिके दासिमावथ' माने मा होनो फ्राय गासिबो जायगायावनो 70% बारा एनडिएनि जानानै दंजोबो गासिबो